गावगासिनोसो नै इस बोराबगासिनो फेमिलि मेडिसिन होनोब्ला बांसिना मेडिसिनाव गोग्लैगोन आच्छा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना जाय माने आंनि फेमिलि ब्लगखौ नायनो मोजां मोनो सिगाङावनो कमेन्ट खालाम गोबावनि उनाव दिनैहाय फेमिलि ब्लग माने जोङो डेन्टिस्टनाव थांनो नागिरदों बेनिखाय गामि गोथौनिफ्राय टाउनाव थांनायनि ब्लग आरो बियो नर्माल ब्लग बानायदों दिनैहाय रेडि जाबाय नै दख'ना गानैनि दा बुंहरथ'सै दा गोरलै दं मा दं उसुबिदा जायो नालाय एसे राखांबाय बिदि आरो ओमफ्राय ओरै बिनानावबो दंफैयो नै बिनानाव दंफैयो ओमफ्राय आइया ओरै गयनि बोथोर नालाय गय खुनथुमगासिनो दं हनै फानहैनाय ना माथो आइ नोंखौ दा केजि हिसाब फानहैनाय आङो सोरसे जायो बेदर जानो बयलार जानो औ दा बयलार बायना दंफैदो होमब्ला बिदि आरो होमब्ला जों थांनायसै फैद' होमब्ला थाङै लोगोफोर दे ओंखारबाय लोगोफोर जों गारियाव हाबबाय गोलै लाग्रा नङा बियो माने जोंनि आब'नि फिसाजो बे न'आव एसे हेफाजाब होफैदों जोंखौहाय जोंनाव थानानैहाय गोलै लाग्रा होनजानो गिदों होनो होमब्ला ओंखारलांबाय लोगोफोर दे थांदिनि दिनैहाय गारथ'नानै एसे टाउनावहाय थाङि जों बारा टाउनाव थांबाय थानो मोना गामि गोथौनि मानसि दा बिदि अब्ला लोगोफोर जोङो फैयै धालिगाव मोनफैबाय दे लोगोफोर धालिगाव ओमफ्राय धालिगाव मार्केटनाव नालाय बे मेदाम मोननि नानियाबो गाबगासिनोसो नै इस बोराबगासिनो गोरलै गोलाम थाबायथाय माथोबाव ओमफ्राय जोङो धालिगाव बाजारावहाय हाबसिगोन नै धालिगाव बाजार कमिटि वेलकाम्स इउ अके थेंक इउ जों हाबबाय धालिगाव बाजार ओमफ्राय ओरैनो फार्स्ट टाइम फैनाय ना जायगाखौबो नुथ'वाखै नालाय ओंखायनो एसे नागिरनाय बायदि जानायसै आरो मोनफैबाय डक्टर ए बसुमतारी औ दे डक्टर ए बसुमतारी फारसेजों मेदामनि फिसा ओमफ्राय ओरै जाहैबाय डक्टर प्रियांका इस्लारि BDS फ्रम बेंगलर नाय फैदो मादो ओरै डक्टर कनसालटेन्ट जुथा खुनांगौ नै जुथा लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननिखौ दसे सम लानि बेनो जाहैबाय आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बेनो जाहैबाय बेट जेलि एप जोंनि इण्डियानि नाम्बार 1 गेलेग्रा एप बेखौनो रिप्रेजेन्ट खालामदों सानि लिय'नी आरो मनामी घोष IPL सिजोना नैबे मार्चआवनो जागायसिगोन बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि खाफालखौ नायदो आरो बे खाबुखौ लादो नोंथांमोना बे एपआवनो नायदो माखासे फुटबल क्रिकेट टेनिस आरो गोबां लाइभ आरो नोंथांमोननि खाफालखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोननि खाफालखौ नायदो नैबे बेट जेलि एपजों नोंथांमोना वेलकाम बोनास हिसाबै मोननो हागोन 800 थाखा रां आरो बेजों लोगोसे 2% एक्सट्रा बोनास मोनफ्रोमबो डिप'जिटआवहाय जेब्ला नोंथांमोना फन पे गुगल पे एबा बेंक ट्रेन्सफार खालामोब्ला आरो नोंथांमोना बिथोर गेमखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना गोजौयै बिरदो वेलकाम बोनास हिसाबै मोनगोन 10,000 रां आरो बेजोंनो जोबाखै नोंथांमोना मोनगोन आरोबाव 20 फ्रि स्पिन गेम्स नैबे जेलियावहाय आरो मोनसे रिफारावनो नोंथांमोना मोननो हागोन 1,000 रां बोनास अब्ला नोंथांमोना दानो रेजिस्टार खालामदो लिंकआ कमेन्टआव दङ बेनिफ्राय 200 थाखा वेलकाम बोनासखौ लाजेनदो नैबे बेट जेलि एपखौ डाउनलड खालामनानै नै ओमफ्राय बेनो जाहैबाय नै मोखाङावहाय एन्ट्रिया ओरैहाय हाथाइनि जाहैबाय मेदामनि ओरैहाय मेदामनि फिसाय सार डक्टर एलड्रिननि बेलाय नै हौवा हिन्जाव बेबायदि नै माथो मिनिखो बेलाय नै एसे नायजाखांनानै जिरो दा हाबफैबाय नै मेदामजों मेदाम प्रियांकानि चेम्बार गोदान दे सिगां बेंटल गेटआवमोन ना मेदाम दा हिन्जावखौ नायग्रोनायसै नै हाथाइखौ खेबजानो लाजिबावदों साया बिबोनांनिबो एसे हाथाइ प्रब्लेम जादों हनै जेब्लानि बा एक्सरे ना मा खालामदों नै एक्सरे लोगो रिपर्ट मोनखायजोबबाय आजिखालिनि टेक्न'लजि बुहुत आपग्रेड नालाय स' जायफोरा सिनाया नायना लादो बे जाहैबाय मेदाम डक्टर प्रियांका इस्लारि BDS ओमफ्राय मेदामनि चेम्बाराथ' बेयाव दंबाय थायो जायफ्रा फैनो गोसो एखेबारे फै फ्रि एन्ड फ्रांक अपेन
माने डक्टरफ्रा बिदि जानांगौ स्रां स्रां बेनिफ्राय मेडामनिफ्राय माखासे जोङो एसे मिथिगोन हाथाइनि बागै जों बांद्राय मिथिया मेनानो मेडाम आं मिथिनो लुबैनाया जोंनि गामिफोराव ना हाथाइनि माबा एम्फौ अरोनो ओमफ्राय माबा एम्फौ गलायलायोनो सोरबा सोरबा रायनानै माबा लाइ बिलाइयाव हाथाइनि एम्फौ बयनलायनाय मानाय होननानै बुङो बेफोरो मा आसलथे मा एक्चुअली बेफोर आंनि क्लिनिकआवहायबो एनकाउन्टार खालामखांबाय एक्चुअली बुस्थुआ बेफोर माने जुदि सोरबाफोर नोंसोरनो हाथाइनि एम्फौखौ गहोदों होननानै दिन्थिलायनाया बे कमप्लिटलि माने रं आरो एखेबारे रंथार कमप्लिटलि मिथ आरो एक्चुअली हाथाइनि जे बुस्थुआ जेखौहाय हाथाइ एम्फौ जोङो नर्मेल लेंगुवेजावहाय बुङो बे एक्चुअली मोनसे बेक्टेरियासो आरो बेक्टेरिया होनोबा मा बिजानु माइक्र' अर्गानिजम्स बेखौ माने नोङो जोंनि मेगनजोंहाय माने नेकेड आइजों मालाबाबो नुखाया आरो बुस्थुखौ बे माने नोंना हारसिं बे बेक्टेरियाया जालाङो बेक्टेरियल इनफेक्शन जालाङो बेजोंहायसो आरो माने मानि थाखाय जायो बेखौ आं बुंबावनो माने जोंनि जे हाथाइ दङ जोंनि जे टिथ बेयो माने जोंना माखासे मिनारेल्सजोंहाय बानायनायनि जेरैहाय केलसियाम होनो जेरै नोंना हाराफोरनि थाखाय केलसियाम नांगौ हाथायावबो बिदि केलसियाम दङ ओमफ्राय जोङो माने बिदिनो बिभिन्न रोखोमनि जोङो गोदै जाबाय माबाफोर जोङो जाजोब्बाय जानानै माने फुड पार्टिकल्स जाग्राफ्रा हाथायाव थाबथाबाय हाथाइखौ मोजाङै साफा खालामला प्रपार ब्रास खालामला होमबा मा जायो होमबा माने बे जानायफ्रा हाथायाव सिथाबबा बे बेक्टेरियासफ्रा बेवहायनो ग्रथ जायो माने बेक्टेरियासआ बेयावनो बारा जालाङो आरो बारा जानानैहाय बेनो हाथाइ एम्फौ कज खालामलाङो बेनो मेन केयार लानांगौआ मेन माने कजआ हाथाइ एम्फौ जेखौ होनोबा बेनि थाखायसो बेनिफ्राय मेडाम बेयाव नोंनियावहाय बे हाथाइनि वाश खालामनाय जे जेन'बा सोरनिबा बा जोंनि बायदिनो बिराद गय जाग्राफोरना बिसोरनिथ' वाश खालामाब्ला खारा ब्रासजोंथ' खारखालियानो बेफोरखौ मावो ना मावा मेडाम बेयाव नोंनियाव गासिबो जाजोबो बेखौहाय जोङो जोंनि टार्माव स्केलिं होननानैहाय बुङो आरो जोङो स्केलिंखौ माने जास्ट गय जाग्रा बा थाम्फै जाग्रा बेफोरनिल' नङा माने नर्मेल नों आंहाबो बोसोरसेयाव एटलिस्ट खेबसे खालामखानांगौ आरो स्केलिंखौहाय हाथाइनि क्लिनिंखौहाय बोसोरसेयाव खेबसे बयबो खालामखानांगौ बिकज नङाबा माने मा जायो माखासे हाथायाव बिदिनो ब्रासफोरजों साफा जाजोबा नालाय जोङो मेसिनजोंहाय क्लिन खालामो ओमफ्राय बेफोरनि उनाव माबा गाज्रि जालाङो बेफोरखौ क्लिन खालामाब्ला आरो माने मोनसे मिथ दङ क्लिनिकखौ लानानैबो जे हाथाइया गेसें जागोन नामा माने हाथाइया फाग जालाङो बिदि आंनो पेसेन्टफ्रा मेरला होनफैयो आरो जामलाङो नामा जामलाङो नामा ना माबा गेप जालाङो बेफोर बिदि जेबो जाया इनफेक्ट माने बेफोर मोनसे मिथसो नोङो जुदि नोङो मैला दोनबाय थाबासो इनफेक्ट माने हाथाइनि मैला जालांबासो हाथाइ मोदोमनि इनफेक्सनफोर जालाङो बेजों हाथाइया मावलांनो हमगोन बेफोरबायदि प्रब्लेम जायो ओमफ्राय आरो एसे हाथाइनि एवारनेस रायजोफोरनो हरबावनो सानो नामा आरो आं मोनसे जास्ट नों बयखौबो बेखौनो बुंनो सानदों कि जोङो माने जेरै मेडिकेल बा जोंनि हेल्थ चेकआप जोङो खालामो बिदिनो माने जोंना हाथाइनि चेकआप खालामनायाबो भेरि इम्परटेन्ट आरो माने एभ्रि 6 मान्थ्स 6 मासआवहाय खेबसे डेन्टिस्टफोरनो माने दिन्थिफैजानांगौ नट अनलि गिदिरफोर आं गथ'फोरखौबो बुङो दा मस्टलि आंनि क्लिनिकआव बांसिन पेसेन्टआ गथ'फोरखौ लाबोयो हाथाइ साननानै लाबोयो थ' बेबो माने जेब्लानो गथ'नि हाथाइया ओंखारो बोसोरसे बोसोरनै डेन्टिस्टनाव खनसे भिजिटखौ खालामथारनांगौ गथ'फोरखौ बिदिजों मा जायो माने गथ'फ्राबो होमबा डेन्टिस्टफोरजों फैबा बिसिना मोनसे गिनाय थायो गथ'फोरनाव बे गिनायाबो माने जोबलांगोन जुदि रेगुलार चेकआपआव बिसोर फैबाय थागोन हाथाइयाबो टाइम टु टाइम होमबा जुदि माबाफोर एम्फौफोर इनिशियेलि जाग्रोनायावहायनो जुदि जों फिलिं खालामनो हायोबा होमबा बे एफा सालायजासेनियाव थाङा गथ'फ्राबो नोंना सेफ जायो ओमफ्राय पेरेन्टसफोरनि थाखायबो माने इजि जायो माने एभ्रि 6 मान्थ्स खाथिनि डेन्टिस्टनाव थांनानैहाय नायजानो बेनो आंनि माने साजेसन जोंनि गेजेरावहाय माने हाथाइखौहाय जेब्लाबो माने बारा जाया डेन्टिस्टनाव फैया स' बेनो आंनि मोनसे माने रिकुवेस्ट बयखौबो कि डेन्टिस्टनाव खमसे खम एभ्रि 6 मासाव खनसे चेकआप खालामजानांगौ मेडामनि बुंनायखौ गोसोआव लादो ओमफ्राय जोथोन लादो आरो बेबायदिनो चेकआपआव फैनो हागोन ओमफ्राय बेयाव फैनो हागोन बेथ' लकेसनखौ आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय बे क्लिनिकआ दा बियो दङ धालिगाव बाजारावनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो AP फेमिलि हेल्थ एन्ड डेन्टेल केयार ओमफ्राय ओरै फारसेयाथ' जाहैबाय सार डक्टर एलड्रिननि दा ओमफ्राय दा बेवहाय बिथांनियाव मानि ट्रिटमेन्ट मानि स्पेसियलिस्ट बेखौहाय नोंथांमोना मिथिनानै लादो आरो स' नैबे जाहैबाय नै डक्टर एलड्रिन जोङो गोजोन्थों सार गोजोन्थों बबेयाव मावो दा बर्थमान सारा महाय दा JSB सिभिल हस्पिटालावहाय मेडिसिन डिपार्टमेन्टआवहाय दा दं आदसा जोंनि काजलगावनि सिभिल हस्पिटालावहाय दा मावगासिनो दं आरो सारा ओमफ्राय नैबे चेम्बारावहाय
माखौहाय ट्रिटमेन्ट बा मानि ट्रिटमेन्टआवहाय जों बुंनो थाङोब्ला मेडिसिनाव जेसेबांनाखि गोग्लैयो जेनेरेल जेनेरेल माने आं फेमिलि मेडिसिनावहाय स्पेसियलिस्टआव दङ आच्छा एस ए पार्ट अफ मेडिसिन अके मेडिसिन डिपार्टमेन्टआनो बांसिन बुंनो थाङोब्ला डायबेटिस हाइपारटेनसन रिउमेटइड आर्थराइटिस थाइरयडनि प्रब्लेम इउरिननि प्रब्लेम इउरिनारि प्रब्लेम ओमफ्राय बेबायदिनो मेडिसिननि जेसेबांनाखि गोग्लैयो बेफोरखौ नायफानाय जायो आच्छा मा दिनाव एभेलेबल सार मोस्टलि आं हायोब्ला बांसिन बेलासियाव जायो बेलासियाव बेलासिनिफ्राय 5टानिफ्राय 4टाफोरनिफ्राय जिरायो आच्छा 4टानिफ्राय 8टासिम थानाय जायो ओमफ्राय सम मोनोब्ला आं डिउटि गैयाब्लाबो जिरायनाय जायो फुङावब्लाबो ओमफ्राय जोंना रटेसन बेसिसाव जायो गैयाब्ला बे चेम्बाराव दसे जिरायनाय जायो ओमफ्राय डक्टर प्रियांका एपि फेमिलि हेल्थ एन्ड डेन्टेल केयार नैबे चेम्बाराव ओमफ्राय सानडेयावबो एभेलेबल नामा सानडेयावहाय क्ल'ज सानडेयाव क्ल'ज